गुलि गरफा गरफा अरना फैखानायखा गोदोबो ब्लाड बन्डेड होनानै थारैनो बुंनो थाङोब्ला जों बर' हारिया 1987 आव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे मोनसे भिगरास मुभमेन्ट जादोंमोन बे भिगरास मुभमेन्टनि फिथाइया जोङो फार्स्टआव मोनदों बिएससि बिनि उनाव मोनदों बिटिसि बिनि उनाव दा थार्ड जेनाखि सुक्ति जादोंमोन बे बिटिआर जादों खिन्थु जोङो दिनै बर' रायजो राजाया बेखौ लानानै रावबो गोजोननाय मोनाखै बिनि थाखायनो जोङो दिनै बे बोराय बैसोआव नियार एबाउट हमना ला 50 निफ्राय 65 इयार्ससिम जोंनि दा बैसोनि मानसिफ्रा दिनै बेखौ जांख्रिखांफिननो नाजादों बड'लेण्ड मोनाबा जों थैया होननाय बे रावखौ जों दाबो बावनो हायाखै बिनिखायनो जोङो दा बोराय बैसोआवब्लाबो जों बेखौ नाजालांगोन आरो जोंनि उनावहाय जोंनि फिसा फिसौ बा जोंनि बर' रायजो राजाया बिनि थाखाय थैथाब थांथाब मावलांगोन होननानै जों समायखिरा लाफिननो नागिरदों तामुलपुर बेनिफ्राय उदालगुरि जों बाहाय बेरायहैनायाव जों ओरैबायदि मोनसे वान वेलकाम माने दुंब्रुद जोंखौ अनसायनाय बुथुमनाय जों मोनदों ओंखायनो जों सानदों जोंनि बे गोदोनि भलान्टियार फर्सनि जेनाखि वार्कारफोर फरायदोंब्लाबो दिनैसिमबो मेंनो थाङाखै आरो बिथांमोना थैजासिम बड'लेण्डनि थाखाय जुजिलांगोन बेखौ आं सानदों बा नुबोदों